हेल' लोगोफोर सोर सोर फैदेरलाय लोगोफोर लाइभ होलायनोसै लाइभ माने बहुद दिन जाबायमोन आंना लोगोफोर बहुद गोबाव जाबायमोन एलबि होयैया दिनैसो नोंथांमोना सापर्टखौनो खालामना नालाय बेनिखायनो होनोनो गोसो जाला आरोना बेनिखायनो दिनै फैदो लोगोफोर दिल का रिश्ता हमारा हेल' लोगोफोर सोर सोर दङ लाइनाव फैदोलाय कमेन्ट खालाम लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालाम हेलो गाइस कौन है लाइन पे प्लीज यार वीडियो को लाइक करो एंड कमेंट करो नंबर 1 Jesus love you yes Jesus love us हेलो Kutalu sun vanish what time is now 9:10 it is Indian time hello please do like and share and comment हेलो कौन है लाइन पे प्लीज यार वीडियो को लाइक करो एंड कमेंट करो कमेंट प्लीज बहुत दिन हो चुका था वीडियो डाल नहीं पाया आज पहली बार एलबी आया है लाइव आया है तो प्लीज यार सपोर्ट करो हेलो गाइस सोर दङ लाइनाव प्लिज भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम रायलायनि दसे मानो होनब्ला बहुत गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर जों भिडिअखौनो होनो हायाखै दामानि ओमफ्राय
एसे गोबावानो ब्रेक थाबायमोन आरोना, ओमफ्राय दा सानबाय एसे कन्टिनिउ खालामफिनसै होननानै, बेनिखायनो दिनै लाइभ फैबाय आरोना। स' नोंथांफोरा सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। Guadalupe, Santibas, Mexico. Okay, you are from Mexico, and what is time is right now in there? Hello, hello, hello. Please do subscribe and like and read. दिल का रिश्ता hello, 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 hello. কোনে কোনে আছা মোৰ এলবিত, প্লিজ ভিডিঅ'টো লাইক কৰি দিয়া আৰু কমেণ্ট কৰি দিয়া। গাইজ, মানে মোৰ চেনেলত বহুত দিন মই ভিডিঅ' দিব পৰা নাছিলোঁ, মানে বিশেষ অসুবিধাৰ কাৰণত। চ' মই ভাবিলোঁ এতিয়াৰ পৰা আকৌ কণ্টিনিউ কৰোঁ। চ' সেইকাৰণে আজি এলবি দিলোঁ। চ' আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰিব আৰু ভিডিঅ'টো লাইক কৰি দিব, শ্বেয়াৰ কৰি দিব। আৰু মোৰ চেনেলত যদি নতুন হয়, প্লিজ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব। दिल का रिश्ता बड़ा प्यारा है। Hello, hello, hello. Hello, hello, guys. If you new in my channel, then please do subscribe my YouTube channel. Simangni onsulan singka baita. Hello, hello, guys. How many people is watching me right now? Please do like and share my video and do comment, please. Suvana.
हेल' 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 सोर सोर दं कमेन्ट खालाम दा कमेन्ट खालाम सिरि थाबाय थानो बायोना बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामबासो एसे रायज्लायबाय थानो गोसो जायो खारजोब्बाय हेलो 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 गाइस कौन है मेरे चैनल पे प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करो एंड वीडियो को लाइक करो सर मिन्थियालै बबाव फैलायबाय गरम बानायलायसिन दि अरे അവിടെ लाइव चल रहा है का मिथिबाय गरम बानायलायसिन मिथिया नायखौ साननैसो हिन्जावथ' गैलामोनथ' बेयाव जानो हिन्जाव गैलाथ' हिन्जावबो गैला गावबो गैलामोनथ' थांबायमोनथ' खमबो फैलायगोन गैया सानैल'सो दं बिराद गोबाव जाबायमोन आं इउटुबाव भिडिअ होयैया अरे आवले लग जल्दी जल्दी आजा क्या कर रहा है घर में बैठ बैठ के आ जाओ आ जाओ आ जाओ भाई लोग आ जाओ थोड़ा सा लाइन लाइव पे आ देखो जाओ एंजॉय करो अरे सिर्फ बंडे लगेगा कि देखेगा क्या हमारा भी देख के दो थोड़ा थोड़ा परे परे मुझे आईबी मैसेज करना साला लोग क्या कर रहे हो परे वारे करो एसीएस आईपीएस आईपीएस फिक्स चेक करो कहाँ हो बेचने यार को बोले हेलो मिनी शॉप कहाँ है रे दुनिया वाह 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 हेलो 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 गाइस सोर दङ कमेन्ट खालामलाय गोसोआ आंनि हांखुर जायो हेलो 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 गाइस सोर दङ लाइनाव फैदोलै थाब थाब मेसेज गावसिला हरदो बाला
Hello guys. Sedang video. Terus lain sih. So look for apa yang wadan punchli.